जाना बियो आ थाबायबावसै हो जामा गोजांनाया जालासो नोङो थाबायनोसैल' ओमफ्राय गोजाङाखै नोङो हा गोजाङाखै मानो मोजां मोनदों नों मोजां मोनदों दुगैनो थौ जामासो जाबायलै बेनाबो जाबाय मोजां मोनदों नों आमान सानथाव गोजांबाय दे दुगैजाबाय दे थांसै थांसै थांसैलाय जाबाय गगा मोनो आ होनो होनदों आ होनो मानसिया आ होनो गगा मोनो जाम्बा आ होनो मानसिया हामा बेखौ नुवाखै गोजांनायखौ नै दैयाव दुगैहैनो नागिरदों सोर सोर दं सोरखौ लांनो नागिरदों सोरनि थाखाय दुगैहैगोन नायदो नै फेख्लाख्ला दैयाव गारसोमहैसै बिसोरखौ नै नायनोबा दैयाव दुगैग्राया नों दैयाव दुगैहैनो नागिरदों सान्थ' मा होनदों नों दैयाव दुगैहैनो हा ए ओरै नाहरलाय ओरै मा होनदों दैयाव ओरैसो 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 बहाय थांनो नागिरदों फोरमानहाय दुगैनो ए दैयाव दुगैनोसै नों दुगैयो थ' बिराद थेख्ला थेख्लाखा दैयाव दुगैग्राया बिराद गोबावसो दैयाव दुगैया बे दैयाव बिराद थौले बेयाव गारसोमहैसै दैयाव दुगैग्राया नै दैयाव दुगैग्राया बा दैयाव दुगैग्राया होलांबाय दा गुजाबावगोन लरखौहा बुमान हा आं बानायनो ओंखारथ' आं फनगोरनि गुबाय मा जाखोलै गामसाया मानो गुवा गाफुंखो फाग्लासिनो ना गैयालै ना गैया लंथं दुगैबा नाया अरोलै जाथ'वाखै दुगैनानैसो जाहैसै टमेट' सयाबिन ओमफ्राय कफि आलु दैखौ लोंलाबायनोसै आरो गावहा खुरमान मा जाखो नोंना गामसायानो गुबायसो फुमान गामसाया मा जाखो फुमान नावलाय ओरै गामसा गाननाया बेनाव गिदिंनानै देखाय खारदोथ' गामसा गाननाया जिबनाव दुगैफेरै गथ'फोर होलांबाय दुगैनो मा गुबाय थायोलै गामसायालाय गुदों नावलाय लुंगि दान्स मोसालाय दे मोसालाय ओंखारलाय दावगा ओंखारलाय दावगा ओंखार होनदों ओइ नै सान्थौआ नै फुमान माबायदि फुमान सान्थौ फोरमान मोजां सान्थौ वा दैयाव दुगैदो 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 गियालै गिया ayo sanduwa Gini, captain apa manusia? Gini thumbnail nih. Lo yang ini ulang banget.
와, 부장가이. 여기다. 와, 우리나 밥 찾아라. 그래다, 다음에. lapsnya dari macam. Jangan Wah, ơi, hùng cao kìa thương. Hiếm đun. Adam, chăn thua này, tụi cái vậy. Ôi, chăn thua đi nào. Của tay lên. Wow. Ngồi với đứa này là làm sao? Adam, aman. Chăn thua. Ở nào lại rồi nơi. Ở nào lại? Wow. Yêu tụi cái đường nơi. Ở nào lại rồi. Ôi, chăn thua. Ở nào lại nơi. Ở nào lại nơi. Ở nào lại chăn thua. Ở nào lại nơi. Nè, khi mày đâu. Wow. What? Cứ dòng vậy. Đâu? Cứ chẳng nghe mau lùng chụp bay. Ôi, cứ chẳng nghe mau lùng chụp bay sao lạ? Ôi, chúng con sao lặng một con chơi vậy hả? Những con chẳng làm gì hết quả. Cái này thích cái này. Nó đi học chậm đâu. Thôi rồi. Ui, là cái là saoขึ้นทุกแหวกคุณยังทำนี่ยังหมดนี่ยกเลยเนี่ยไอ้นี่ทำเพิ่งไปกันเฉยudah udah kasih kenapa? Ini jam segambar. Kasih lagi, kasih aku tuh sini. Kasih boleh kasih. Boleh. Ôi thằng la lên
दुगैला दे थाङा जाला नै सासे आमाना जाला सासे होगासिनो दं हौनो दुगैगासिनो दं सासे दिनैसो दुगैफेरनो मोननाय नै बेहा जाला मा बुंबाय नोङो गोजांबाय गोजांजोब्बाय नै मानसिया थाबायबावनोसै है जाम्बा गोजांनाया जालासो नोङो गोजाङाखै थाबायनोसैल' ओमफ्राय गोजाङाखै नोङो हा गोजाङाखै मानो मोजां मोनदों नों मोजां मोनदों दुगैनो थै जाम्बासो गोजांलै दुगैला दे दे मावग्लुंगासिनो गावहा हनै दे र' गस्ला गानसै गोजांनाया जाला जाला लाजाखाला गोजांबाय नोङो ओरैना हरलाय ओरैना हरलाय ओरैना हर गोजांबाय दुगैबा दुगैनानै साला गोजांबाय दुगैनो मोनाखै मोजां सेन थाखायनो जाबायलै बेनाबो जाबाय मोजां मोनदों नों आमान सानथाव गोजांबाय दे दुगैजाबाय दे थांसै थांसै थांसैलाय जाबाय गगा मोनो होनो होनदों होनो मानसिया होनो गगा मोनो जाम्बा होनो मानसिया हामा बेखौ नुवाखै गोजांनायखौ फैबावा जाहैदों साला दे थिदो गांसेया थिदो जाला आयै गोजांनाया गोजांबाय नोंबो साला दासो गोजांदों देलाय गोजांबाय फुगारदो सिउ नावलाय ना मोजां मोनदों हा माबायदि मोना दुगैनानै दैयाव दुगैफेराखैमोन नोङो मारै दुगैदों देलाय मारै दुगैया दुगैदों थब्ल'दों नोङो गगा मोनो दे बारा दुगैनाङा गगा मोनो नों थब्ल'दों दा थांसै नों गोजांबाय हो गोजांबाय नों दिनैसो दुगैनो मोनदों दैयाव हा नों दैयाव दुगैफेरनो मोनगोन ना मोनाखै मोनदों नाया अबाव थायोमोनलाय अफाय बेयाव खांख्रायालाय खांख्राया मायाव ए दे औ दे वा हा बेयाव हासु दुगैला दै दुगैला दे हालाफ्रा गोजांजोब्बाय खुनु दिन दै गाफेरनो मोनै गथ'फोर थब्ल'लाबायसिगोन मानसिया थांला दुगैला ओरफैदो बिथिं गब'यो दहाय थोलोबनाया दैयाव गब'यो दैयाव गब'यो दे नोंना मा नामलाय ओइ नोंना मा नामलाय नोंनालाय नोंना मा नामलाय सान्थौ थौदो फैदो गोलैयो दुगैखांबाय ना दुगैखांबाय रायजोफोर होनलाय दे दुगैखांबाय नै वा एसे ओरै जालायलायब्रा जावजायाबो माजायाबो खाथियाव फै होनदों सानैलाय सानैबो जाबाय 200 दासो खेबबाय आं र' आं 3 होनबा गारखो 1
2, 3. Tao gì? Rồi chụp quay bằng t-shirt. Ơi đi, barsın lại sat, barsın lại. Ai đi là bồi chụp vậy. Ôi sao lạ. Áo chỉ có quay gì. Tao đây. Tao đi kịp đây đây. Tao lên lên phần. Tao có sẽ đi bên này. Ôi cha bòi luôn. Này cứ về cái cột spin nữa. Người điên thật. Cột spin này sao vậy? Cái thiệt này mà cái. Ôi chào. Cái thiệt này mà cái so video của chị nên chị xong cái gì vậy? Ôi đi mới đúng rồi.